2.3 नि 3 नम्बर कुइसन बेखौ जों मावफुंगोन कुइसनाव बुंदों 3x to the power 4 plus 6x cube minus 2x square minus 10x minus 5 नि गुबुन गासैबो लाथिख'फोरखौ दिहुन जुदि बेनि मोननै लाथिख'फोरा फारियै under root 5/3 आरो minus under root 5/3 जोंहा बेयाव नैबेनि लाथिख'फोरखौ दिहुनजोबनांगौ आरोखि बेयाव नायदो बे बिदाब गोबां राशिया बेहाय डिग्रीया जोंना 4 डिग्री 4 बा एबा डिग्रीया 4 गोनांबा बेनि लाथिख'फ्राबो गासैहाय मोनब्रै जायो दाना बे मोनब्रैनि मादावहायनो जोंहा मोननै लाथिख'फ्रा होनाय दंखायो अब्ला गुबुन मोननै लाथिख'खौ जोंहा दिहुनदेरनांगौ अब्ला जों बेखौ माबायदि दिहुनो फैदो होमबा जोङो गिबियावनो लिरनांगोन होनाय दं होननानै जोङो बिदाब गोबां राशिखौ लिरग्रोबाय px आव 3x to the power 4 plus 6x cube minus 2x square minus 10x minus 5 बेखौ लिरबाय आरो बेनि मोननै लाथिख'फ्राबो जोंना होनाय दंखायो बे मोननै लाथिख'फ्राबो होनाय दङ अब्ला जों मा लिरनो हायो therefore मोननै लाथिख'फ्रा होनाय थाबा जों बेखौ लिरनो हायो लाथिख'फोरखौ जोङो x समान समान बिदि देखायनो हायो x समान समान under root 5/3 आरो गुबुन मोनसेया दङ x समान समान minus under root 5/3 बे 5/3 आ मोननैबो रुटनि सिङाव अब्ला जों बेखौ लिरनो हायो x बेखौ आङो समान समान ओरै बानायनानै लाबोबा माइनास under root 5/3 लिरनो हायो बेखौ आं ब्रेकेट होबाय आरो नैबे मोनसेखौबो लिरनो हायो x नैबे माइनास under root 5/3 खौ आं समान समान ओरै लाबोबा बेखौ लिरनो हायो प्लास under root 5/3 बेबायदि लिरनो हायो दाना बे मोननैखौ नायनायाव जों नुयो a minus b आरो a plus b बियो अब्ला बियो जोंना a plus b आरो a minus b फर्मुलायाव दङ बा जोंना फर्मुलाया बोरैमोन a plus b आरो a minus b नि फर्मुलाया जोंना जायोमोन a square minus b square बेबायदि जायोमोन अब्ला आं बेखौ बे फर्मुलायाव लिरोब्ला जागोन x square minus under root 5/3 whole square आं बेबायदि लिरनो हायो दाना बेनिफ्राय जोङो बेखौ बानायबावबा x square नैबे स्क्वायरजों नैबे रुटजों केन्सेल थांबा मा जागोन 5/3 ल' थागोन बेबायदि मोनबाय दाना जों मा खालामनांगौ नैबे 5/3 जों जोङो बिदाब गोबां नैबे px खौ जोङो राननांगौ होमबा जोङो बेनि उनावहाय लिरनांगोन दानिया जों x square minus 5/3 जों px समान समान 3x to the power 4 plus 6x cube minus 2x square minus 10x minus 5 खौ रानना मोनो दाना जों बेखौ रानसिगोन आरो राननो थाखाय जोंहा खथा बनायसिगोन x square minus 5/3 बेजों जोङो 3x to the power 4 plus 6x cube minus 2x square minus 10x minus 5 बेखौ राननांसिगौ दाना राननायखौथ' जोङो रोंखासिगोन गिबि बिदाबजों गिबि बिदाबखौ रानग्रोदो x स्क्वायरजों आङो 3x to the power 4 खौ राननांगोन होमबा x स्क्वायरजों आं मा सानजाबा 3x to the power 4 मोनगोन होमबा आङो मा सानजाबनांगोन 3x स्क्वायर सानजाबनांगोन अब्लानो जों मोनगोन 3x to the power 4 बिनि उनावहाय नायदो बेखौ मोजाङै खेल खालामबानो जाबाय नैबे मोनसेया दाना गोखाव खोन्दोआवसो दङ -5/3 दाना बे -5/3 जों नैबे 3x स्क्वायरजों सानजाबसिगोन आरो सानजाबनायखौ साइडआव खालामसै आङो नैबेयाव जेनेबा -5/3 जों सोरजों 3x स्क्वायरजों सानजाबगोन नालाय नैबे गाहायनि 3 गोजौनि 3 केन्सेल खालामबा मा थागोन -5x स्क्वायर थागोन होमबा जोंहा मा मोनखो बेजों सानजाबनायाव जोंना -5x स्क्वायर जायो बेखौ जोङो नैबे स्क्वायर गोनांनि सिदा बहायनांगोन -5x स्क्वायर बेबायदि दाना ओरै बोस'दो गाहायना सिना सोलायजोबबाय माइनास जाबाय प्लासआ माइनासआ प्लास जाबाय बेबायदि दाना बे एखे बिदाब केन्सेल थांलायबाय प्लास माइनास नालाय सिना दाना बोख्लायदो 6x क्यूबखौ बिनि उनाव नैखौ नायदो -2x स्क्वायर ओमफ्राय +5x स्क्वायर माइनास प्लास बा माइनास जायो देरसिन बिदाबनि सिना थायो देरसिन बिदाबा 5x बिनि सिना 5x स्क्वायर बिनि सिना थाबाय दाना 5x स्क्वायरनिफ्राय 2x स्क्वायर थांबा 3x स्क्वायर थायो
बिनि उनाव नैबे मोननैखौ बोख्लायफिनदो माइनास 10x माइनास 5 दाना नैबेना सिना प्लास अब्ला गोजौआवबो प्लासआनो थांखागोन बे दाना जोंहा x स्क्वायरजों नैबेखौ रानबावनांसिगोनलाय जोङो 6x किउबखौ दाना सानदोलाय x स्क्वायरजों मा सानजाबा 6x किउब मोनगोन अब्ला जों मा सानजाबनांगोन 6x सानजाबनांगोन अब्लानो जों मोनगोन 6x किउब मोनो बिनि उनावहाय थालायबाय नै माइनास 5/3 जों 6x जों सानजाबदोलाय साइडआव सानजाबसै माइनास 5/3 जों आङो 6x खौ सानजाबा दानजाबाय गोजौ गाहाय 3 सानजाब 2 होबानो नैबे 6आ केन्सेल मा मोनखो माइनास 10x सानजाबनानै बेसेबां मोनो माइनास 10x बेखौ आं सोरनि सिदा होनांगौ नै बिनि माइनास 10x ना बुसोदोलाय दाना नैबे प्लासआ माइनास जालायबाय नैबे माइनासआ प्लास जालायबाय एखे बिदा बेयो नै 6x किउब सिनाल' प्लास माइनास ओमफ्राय केन्सेल थांलायबाय आरो नैबेबो माइनास 10x प्लास 10x केन्सेल मा आग्लायखो 3x स्क्वायर ओमफ्राय ओरैहाय माइनास 5 दाना बेखौ रानबावनांसिगोन नायदो बेनाव प्लास दं बा गोजौआव रानमोन्थाया प्लास थांखागोन प्लास दाना नैबे x स्क्वायरजों आङो बेखौ रानबावदो x स्क्वायरजों मा सानजाबा 3x स्क्वायर मोनो अनलि 3 सानजाबनांगोन 3 सानजाबबानो मा मोनगोन 3x स्क्वायर बे दाना बेनि उनाव माइनास 5/3 जों 3 जों सानजाबदोलाय मा जागोन नैबे सानजाबसै माइनास 5/3 जों 3 जों सानजाबबा नैबे गाहायनि 3 गोजौनि 3 केन्सेल अनलि मा थागोन माइनास 5 थागोन दाना बेयाव फैसिगोन माइनास 5 ओमफ्राय प्लासआ माइनास जालायबाय माइनासआ प्लास जालायबाय दाना बेयाव नायदो एखे बिदा प्लास माइनास जालायबाय केन्सेल बेबो केन्सेल प्लास माइनास मा लाथिख' थाबाय होमबा आबुङै रानजाजोब्बाय दा राननानै बेसेबां मोनखो राननानै मोनबाय जोङो मा 3x स्क्वायर प्लास 6x प्लास 3 दाना बेखौ जोङो मा खालामबावनांगौ सानजाबगिरि बिजिरबावनांगौ नैबे गेजेर बिदाबखौ बोखावनानै जोङो सानजाबगिरि बिजिरबावनांगौ आरो सानजाबगिरि बिजिरनानै जा लाथिख' मोनो बेनो जागोन बेखौनो गोनां लाथिख' अब्ला फै जों बेखौ गेजेर बिदाबखौ बोखावनानै सानजाबगिरि बिजिरबावनोसै दानिया जों राननानै मोननाय दानिया जों 3x स्क्वायर प्लास 6x प्लास 3 खौ सानजाबगिरि बिजिरना मोनो बिदि लिरबाय दाना कुइसनखौ खनसे लिरफिनबावबाय गाहायाव 3x स्क्वायर प्लास 6x प्लास 3 मा सानजाबगिरि बिजिरनायखौथ' जोङो क्लास 9आव मोनखादोंमोन क्लास 9आव जेरै बानायदों बेबायदिनो खालामनांगौ बेयाव एनि जायगायाव जोंना एनि जायगायाव मा दं 3 दं एनि जायगायाव 3 ओमफ्राय सिनि जायगायाव मा दं 3 होमबा जों एजों सिजों सानजाबनानै लाग्रोनांगौ एजों सिजों सानजाबनानै लाबा जोंना बेसेबां जागोन 3 सानजाब 3 बेसेबां 9 ओमफ्राय गेजेर बिदाबाव बेसेबां दं 6x होमबा नैबे गेजेर बिदाबखौ बोखावनांगौ होमबा जों बोरै खालामोमोन मा मोननै अनजिमाखौ सानजाबबा 9 मोनो ओमफ्राय बे मोननै अनजिमाखौ जों मा खालामनांगोन दाजाबनांगोन दाजाबबा मा मोननांगोन गेजेर बिदाब 6 खौ मोननांगोन अब्ला जों फैदो मा जों 3 जों 3 सानजाबबानो 9 मोनो आरो 3 जों 3 दाजाबबानो मा मोनो 6 होमबा जों बे 6x खौ बोखावबा बोरै खालामनांगोन ओरैहाय 3x स्क्वायर प्लास 3x प्लास 3x बिदि प्लास 3 बेबायदि खालामनांगोन होमबा नायदो नै 3x जों 3x जों जोंहा सानजाबबा मा मोनगोन 9x मोनगोन नैबे 3x स्क्वायर जों 3 जों सानजाबबा 9 जायो नालाय बे ओमफ्राय दाजाबबा मा मोनगोन दाजाबबा 6x होमबा जोङो 6x खौ बोरै बोखावनाय जाखो 3x प्लास 3x आव बोखावनाय जाबाय दाना बेखौ बानायबावसिगोन जोङो नैबे मोननैनिफ्राय कमन ओमफ्राय नैबे मोननैनिफ्राय कमन लालायनांसिगोन बे मोननैयाव जों मा कमन लानो हायो बे मोननैयाव आङो 3x कमन लानो हायो अब्ला बेयाव मा आग्लायगोन x प्लास बेयाव मा आग्लायगोन से बिदि दाना बेनाबो बे मोननैनि बिथोराव आं मा कमन लानो हागोन प्लास आङो 3 कमन लानांगोन 3 कमन लाबा बेयाव मा आग्लायगोन x प्लास नैबेयाव मा आग्लायगोन नैबे 3 जों आङो मा सानजाबा 3 खौ मोनो एबा बे 3 जों बे 3 खौ रानहरदो बेसेबां मोनगोन 1 जेब्लाबो बेबायदि सानजाबगिरि बिजिरनायाव नैबे गेजेरनिया एबा ब्रेकेटाव थानाया एखे जानांगौ नै बेबो x प्लास 1 बेबो x प्लास 1 सानजाबनानै नायफिनबा जों बे गोजौनिखौ मोननांगौ जेरै 3x जों x सानजाबा 3x स्क्वायर 3x जों प्लास 1 जों सानजाबा 3x बिनि उनावहाय 3 जों x जों सानजाबा 3x ओमफ्राय 3 जों 1 जों सानजाबा 3 मिलायबाय होमबा बेनिफ्राय जोंहा नैबे बाहेराजों बाहेरा खनसे लिरदो 3x प्लास 3 बिनि उनावहाय ब्रेकेट सिंनाथ' एखे जाखाबाय नालाय मोनसे लिरदो x प्लास 1 बिनि उनावहाय जोङो मा खालामनांसिगोन ओरैहाय थामहिनबा
3x plus 3 समान समान 0 होनांसिगोन लाथिख' दिहुननांगौ नालाय 3x समान समान 3 आ plus 3 आ ओरै थांबा minus 3 दाना x खौ लाखिबा minus 3 खौ 3 आ रानबाय होमबा x आ बेसेबां मोनखो minus 1 बा नैबे मोनसे लाथिख' जाबाय आरो ओरैहाय गुबुन मोनसे लाथिख'खौ दिहुनबावनांसिगोन आरो मोनसेया मा x plus 1 equal to ओरै 0 होदो बेनि उनावहाय x plus 1 आ बैथिं थांबा minus 1 बेबायदि मोनबाय होमबा जोंना दिहुननो गोनां मोननै लाथिख'फ्रा मा मोनखो minus 1 आरो minus 1 होमबा therefore दिहुननो गोनां गासैबो लाथिख'फोर लाथिख'फ्रा जोंना मोनब्रै जासिगोन मा फार्स्टआव मोनदोंमोन under root 5 by 3 minus under root 5 by 3 दा मोननाया minus 1 आरो minus 1 बेनो